जाखांफैयो नों खनले खनले खामग्लिनाय दुंहाव बिखायाव जाखांफैयो नों खनले खनले नों आंनि गोरबोनि आं नोंनि गोसोनि नों आंनि सोले जिउ आं नोंनि जिउ सना राफोद ओजों फैनाय थांगौ सार मानोमोन सार नों मायाखौ लानानै बाजाराव थांदो जागोन दे सार आं मायाजों थांफासिगोन दे बिदिब्ला नोंसोरो मा नांगौ बायनानैल' लानानै फैदो जागोन सार बिदिब्ला मायाखौ ओंखारनो थिनदो बे दहायनो ओंखारखादों नों थांबानो जाबाय जागोन सार आरो खोनासं आंहा गुबुनाव थांनांगौ नोंसोर थाब गिदिंबो अरगें अरगें ओंखामा एसे जानानै बाजाराव थांना फैबाय मानसियालाय न'आव गैया ना मायोहाय सेंग्रा गथ'नि खोथा न'आवबो थाथिरा बहाबासो थांलायबाय नामा अरगें गोरोन्थि जाबाय आदा निमाहा होदो लंपेन्टखौसो गाज्रि खालामजोब्बाय फाग्ला फाग्ला
सिमां ए सिमां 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 बहा थांखो मा बिलाय जाखो आदा नोंनि रिजाल्टआ हामदों बिनानाव मा आंनि रिजाल्टआ मोजां जादों आं गिनायसो मोनदोंमोन रिजाल्टआ मोजां जागोन ना जाया होनना सिमां नोंनि रिजाल्टखौ मोननानै आं जोबोर गोजोननाय मोनबाय आं गिनायसो मोनदोंमोन नोंनि रिजाल्टआ मोजां जागोन ना जाया होननानै आंबो बेखौनो सानबाय थादोंमोन आदा आंनि रिजाल्टआ मोजां जागोन ना जाया होननानै बे बाराव रिजाल्टआ मोजां जायाब्ला आं हले नोंखौ रुवाथिसो दोनहरगौमोन नङाब्ला समायना बैनाय नायनानै आं हले नोंखौ हाबासो हरगौमोन मा जालायखो नोंस्रालाय सिमांनि रिजाल्टआ हामबाय आबै ए रिजाल्टआ मोजां जादों हामबाय दे गसाया आंनि फिसौफोरखौ मोजाङैनो लाखिथोंसै आबै आं दिनै जोबोद खुसि दानिया नों हले जोंनो गुल्लासो जाहोनांगोन दे आबै जागोन दे जागोन फिसौफोर गल्ला जाना उनाव गला जाबासो आदा आं गल्लाखौ जाहोगोन नों आंनो रांखौल' हरदो दे जाबाय दे रिजाल्टआथ' हामबायानो दा फरायनायावसो गोसो होदो जागोन दे आबै बे साननैसोनि गेजेरावनो आं एडमिसनखौ खालामहैनोसै जाबाय दे थां आथिं आखाया सुहैदो आरो सिमां थां नोंबो ओंखामा खुरैदो जागोन आबै आं ओंखाम खुरैनोसै आदा नोंबो आथिं सुहैदो जागोन दे बिनानाव आबै थौ आं नोंसोरखौ आंनि आंगोनि साननानै बोसोन होयो नोंसोरो आंनि बोसोन बायदियै सोलिबाय था जागोन गेदेर जोंथ' नोंथांनि बोसोन लानानै सोलिगासिनो दं आं दाखालिसो दालानि बिल मोननायाव नोंसोरनो खरसाफोरखौ रानना होजोब्बाय आरो बिदिनो मोनबाय थागोन गेदेर जों बेबायदिनो सम सम रांफोरखौ मोनबाय थायोब्ला सोलिनो हासिगोन जागोन नोंसोर खरसानि थाखाय नांगौ बायदि रांफोरखौ मोनबाय थागोन गेदेर बिसोर साथामा गोदानै फैदोंमोन खुलुमबाय जागोन नोंसोर गासिबो आंनि थिनाय बादिल' मावलांबाय था जागोन चन्दन बिसोरनो नोङो दखानाव ड्रेस बायना हैथां जागोन गेदेर दा नोंसोर थांनो हासिगोन ओइ आंजों फै नोंना सेन्स पकेटआ गाज्रि जाबाय गोदान सोलायनांसिगोन दा नांथ'ला दे नों बेखौल' बानायग्रोदो उनाव बानायसिगोन मा खौरांब्रा जोहोलाव अरगेंसो माथो बहा दंमोनब्रा एफा गोबावजों दिनैसो नुदों दङलै ओरैनो न'नि खामानिफ्रावनो बेस्थ' जानानै आंनि गारिनि ब्रेकखौ एसे मारिना हरलाय नंगौ नामा माबाफोर खामानि मावबाय नामाब्रा गैयालै नोंथां बांसिनसो बेखार जानानै दं माथो जेबोखौनो मोनथारलिया साख्रि मोनबाय खोमा साख्रि मोननायखौ पार्टि जाजानो गिनानै हाबसोखोमाना थादों खोमा पार्टि जानाया गिदिर खोथा नङा र' साख्रिखौनो मोनला माथो नाजाबावदो खाफालाव दङब्ला मालाबा जागोन गारिया जाबाय लांनो हासिगोन औ दे
बेसेबां जाखो बिला 100सो होब्लानो जासिगोन दे सिमां फैदो मा सानबाय थाखो जेबो सानाखै दे आंबो थांसै थादो ओइ अरगें साया लोंफैदो र' आबै थांगौ र' आलायारन सिनेमायाव गोमबोरा सिननाय बायदि सिनथारबाय माथो नोंलाय बनखौलाय हा नङालाय माथो आबै लों साहाया लोंदो दे जागोन दे अरगें औ आबै नोंथ' बिएखौ पास खालामबायानो खामानि मावनायनि गेजेरजोंनो फिसा फिनला साख्रिफोरखौनो नागिरनो नाजादो नंगौ आबै आंबो बेखौनो सानदों सम सम बाहेरफोराव थांनानै जायखिजाया मोनसे साख्रिखौनो नागिरना लानाया हामसिगोन दानि मुगायाव साख्रि बाख्रि गैयाबा जेबोआनो गैया मानसिफोराबो मान सनमान खालामा बेनिखायनो साख्रिखौनो नागिरना लाथारदो एखनब्ला सानो रां गैयाबालासिनो साख्रि नागिरनाया हाजो खर'आव खासेव बिदै नागिरनाय बायदिसो जाहैयो बिब्दि सानोब्लालाय साख्रिखौलाय बोरैथो मोननो साख्रि नागिरनायावबो गोबां रां नांगौ जानानै फैयो माब्लाबा समायावथ' आखायाव गरसेबो राङानो थाया रां गैया होननानै साख्रिखौ नागिरालासिनो थाब्लालाय बोरै जानो एसे एनै रांखौथ' आंबो हरगोन ना दालालफोरनोबो उदै बुंहोआब्ला खामानियानो माथो जेबो जाथारला दे खाफालाव दङब्ला बोरैबा जाफ्लांबायनोबो हागौ गुबुनफोरालाय दिस' रां होआलासिनो जायोलाय माथो गुबुनफोरनि खाफालाव थानाय बायदि आंनि खाफालावबो दंना गैया एसे नायना लायसै आबै आवसावा जालायबाय बिना हा खाफालखौ खि बिदि नायनानै होनो हायो मानसिया देलै जागोन आबै जागोन दे थां दुगैना नाजासिगोन फैदो आं थां दे जागोन दे ओंखाम जानांसिगौ नोंसोर दासान्दि मा मावदों नुथाराखै जे ओरैनो बेरायला फुंखा बैनि नावनायसो बिजाबखौलाय मासे मोजां मोजां सिख्लाफोर फैदों ए नङाबा माथो ओइ बबेनि एसे मोजां मोजां सिख्लाफोर फैखोब्रा
बर' सिख्ला नंगौना नङाब्रा माथो लंपेन्ट गाननाय गोजासो नोंना मेगनानो आनलेट जाबाय नामाब्रा बर' सिख्लाफोरखौनो सिनाय मोनाखै नामाब्रा बै बिजाबखौ हरलाय आरो बड' बिजाबखौ हर गांसे बेलाय मानसिफोरखौ नायनानै दाउखाया दाउबो जानो नागिरनाय बायदिसो मोनबाय आं ओइ नोंसोर थाथ'दोलै आङो रायलायहैथारनोसै हाबाब नोंनियालाय माबायदिब्रा माबा रायज्लायनो नागिरनाय थां रायज्लायसै थां आंनोबो सासे थिक खालामनो हालै आंहाबो गोसोथोनाय गैया बेखौ लागोन बेखौ लानोसै बेनि बेसेना बेसेबां जागोन नायलाय 220 दे पेकिं खालामदो हे फैसाया बबावबा गबोबाय नोंनि बेगाव दंमोन खोमा नायलाय मोजाङै नायलाय बहाबासो थाबोबाय नामा गैया माथो बोरैथो लादोंमोन नोंलाय दखानि आंनि फैसाया बहाबा थाबोबाय उनाव लांफैसिगोन आङो दा थांथ'नोसै दे जागोन दे फै जारौ नोंसोर बिजाबखौ लांफाखादो फैसाखौ आं होसिगोन दे नांथ'ला दे आदा आं उनाव लांफैसिगोन लांफाखादो उनावलाय मानोथो फैबावनो हामारोलै बियो बिदिब्ला आदानि रांखौ उनाव होफैफिनसिगोन नाथाय आदाखौ बबाव लोगो मोनगोन जारौआ आंनि फन नाम्बारखौल' लांफादो उनाव फनजों लोगो हमलायनोसै दे खिन्था होमबालाय दे ला 7896983 आदानि मुङा मामोनलाय फुंखा ब्रह्म आरो जारौनिया मामोनलाय सिमां बसुमतारी दे दखानि बिजाबा हरलाय बिजाबाला दे बिदिब्ला उनाव लोगो मोनसिगोन जागोन दे फैदो नराङा मानसिया बिराद सिरियास जासै दे खालाम दे हामसिगोन ना सार पेसेन्टनि बिगोमाया सोरमोन सार बेवहायथ' बिगोमा गैया लामायाव एक्सिडेन्ट जाना गोलैना थानाय नुनानै लाबोदों जों नोंसोर जोबोद मोजाङानो मावदों दा जेबो जिंगासिनांगौ गैला दा सिनाना जोबब्लानो नोंसोर लांनो हासिगोन जागोन दे सार एसे मोजां मोनबायना जारु
जारुआ बबेनि आरो मा मुं नोंना? आंनि मुङा माया, गामिया बागानपारा। जारुआ एक्सिडेन्ट जानानै लामायावसो गोग्लैना दंमोन। साबायखर आदा, आंखौ रैखा खालामनायनि थाखाय। जारु, न'आवसो खोन्थाहरनांगौमोन ना? फन खालामलाय आदा। र' फन खालामना होनि आं।